गोथावसिन रोङो आङो नों अबेनि आङो गामिनि मा जायगा बुङो बेखौ मा जायगा बेखौबा थाबारि मोजां बुंब्रा मा जायगा नंगौब्रा नंगौ दा नोङो मा मावदों आं अमा बेदर एरदों ओइला नंगौ दा अमा बेदर बिसोर रायजोनिखाय सोर साबसिन रोङो हायो आंनोसै नों साबसिन संसारावलाय आरो सोरथो दंखौ हाब नोंखौथ' मा दानदों मियाय मा जासोनाय नोंलाय मा दानदों ओइ मा जासोनाय बिदिनो जादों हिनजाव लाना खारैनो माथो नोंलाय नाय खोनादों माबेयो बिबु आखाइ थिखां मा मावदों नोङो दाउगां फुदों दाउगां फुदों नोंसो माथो मावग्राया नंगौ दा मेचिनजों सावनाया गाहाम ना जिगाबजों सावनाया गाहाम जिगाबजों सावनाया गोथाव नंगौ राइट मेचिनजों सावनाया मेजेम बारा थायो स्वादा मोजां जायो आरो ना नोंस्रालाय माजों सावो ओइ जिगाबनिबा मालाबा मेचिन माबाबो सावजायो गेस अदाबाबो सावजायो अबेनिफ्राय लाबोनाय बेखौ पानिमुदि खै हाजारनि बेयो 9,000 9,000 जाबायलै 9,000 नोंखौबो मिथिनांगोन बे मालिकआ नुनांगोन हाबा मावनायनि थाखाय नै बिथाङा खामानि मावदों नै बेबो खामानि मावगासिनो दं एसे खम लेबेल गैलालै र' बेबो गथ'खौ मोजां दे मोजां बेखौनो कन्ट्रल खालामनांगोन पार्टि जादों आरो गथ'फोरनि उननि बारदेनिखाय गेजेर जिरायदों दायो पार्टि जाबाय थादों गेजेर जिरायदों बेयो अनेक इसोरनि खोथा बुंदों इसोरनि बाथ्रा बुंबाय थादों दा बेखायनो जोङो दावराव जों आमुगनि न'खराव दङ बेखायनो जों बुंबाय थादों ना बेखायनो जोङो सिरि थानांगौ जों सिरि रोंनांगौ बेयाव डिस्टार्ब जाहैदों बेखायनो जोङो कन्ट्रल खालामनानै जोङो नम्र जानांगोन जोङो लेभेलाव सोलायनांगोन बेनिखायनो धन्यबाद जोब्बाय नोङो ओरै सेरेफो जुमायखौ बथलसे खैबार हायो लोंनो बेदरजों मोननै नंगौ ना मोननै नंगौ नों मारग' नंगौ सत्य खोथा नों मारग' नंमारगौ मा खौरां रायलाय दे दोनथ'बाय आं थांसै न'आव बारा जाबाय जुमाय लोंनाया एकदम अभाब जाबाय बारा फेबाय थांसै निसा बारा जाबाय बारा लोंबाय आं हालिया थांसै आं न'आव जोब्बाय जाबाय दे लामा आन्दायदोंब्ला लासै थांनांदो अके बेलाय बेसे लामाया बेसे लामाया बेलाय बागान जाबाय दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि